फिसा मावखांबायबो औ आइ थां फिसा आथिं आखाइ सुदि थां फुङावबो जेबो मोनजालाङाखै आं ओंखाम खुरना हैनोसै जागोन आइ जाखांबायबो औ आइ जाखांबाय नै फिसा नों खामानि मावनो बहाबा थांनो होननाया बोरै जाखो बेनोथ' आइ लोगोफ्रानो माथो दासिमबो खबर हरफिनाखै आरो आं नोंखौ बे बैसोआव हारसिं गालांनानै बोरै थांनो बेखौ सानगासिनो दं आइ बेखायनो आं मोनसे खोथा सानदोंमोन फिसा नों गनायोब्ला मा खोथा आइ आं गनायनांलायनाय माबा फिसा आंबो बुरैबाय आरो नों बहाबा थाङोब्ला आं हारसिं जाखागोनखा बेखायनो नों सोरबाफोर फसायनाय दङब्ला हाबा खालामना लाबोदो फिसा बेथ' थिगैनो दं आइ नाथाय गावहा गैजायैखायनो मालायनि फिसाखौ बोरै लाबोनानै दोनफैनो बेखौसो सानो आं आइ बिदि सानद्रायबाबो जाया फिसा सोरखौबा फसायनाय दङब्ला लाबोथारदो उननिया उनाव जाबाय थागोन दंनायाथ' दं आइ बियो आंजों हाबा जानोबो बुंहरबाय थायो नाथाय जेबो नाथाय गैया फिसा नों लाबोग्रोदोल' जागोन आइ हेलौ हेलौ गलापि नों बहा दं आं न' खाथियाव दं लामायाव बेरायग्लांदोंसो आंहा नोंजों फंसे गोनां खोथा दंमोन नों जों लोगो हमलायग्रायाव फैनो हागोन ना औ दानो औ गलापि इमारजेन्सिथारब्ला फनआव रायलायजाया होनब्ला गासिबो बाथ्राखौ फनाव रायलायजाजोबा औ दे बिदिब्ला आं दसे उनाव थांगासिनो औ सफैबाय गलापि औ नों लिंहरबाय नालाय सफैयाब्लाबो सफैनांखागोन नंगौ नामा गलापि बिदिब्ला थौदो बैयाव थांनानै रायलायहैदिनि जिरायदो गलापि माखौथो नायबाय थाखो दानिया बुंदो जोहोलाव मा खोथामोन गलापि सानदों आं बबेनिफ्राय सोरजिदों जेन' आं बुंनाय खोथाफ्रा नोंनि थाखाय जेबो गोरोन्थि दाजाथों राजु दिनैनो मानो बिदि बुंदों जेन' गावसोर माबा मोनसे गिदिर दाय मावदों दायया मावथ'वाखै गलापि मावनोसो नागिरदों गलापि आं नोंखौ हाबा खालामसिगोन मा हाबा नोंगौ गलापि बे आइनि बोसोन आइया आं मालाबा गुबुनाव थांनांगौ जायोब्ला गावखौ हारसिं जाजानो गिदों राजु सिगाङाव माथो बुंखाया नोंसो गिख' जागोन राजु आं नोंसिनि आइनि साननायखौ जाफुंहोगोन आयै आयै नायलाय आयै जोंनाव सोर फैदों ए आवसावा लाबोमारबाय गलापि बेयो जोंनि आइ
गोलाव जाथों फिसाफोर फैदो फिसाफोर सिङाव हाबफैदो मोजाङै थाहैदो आफा मालाय जायगायाव खेल लानानै जागोन आयै नों बिदि गाबोब्ला आं बोरै थाहैनो गलाबखौ नों आइखौ लानानै थांदो आं थांसै दा लोगोफ्रा नेनो बागोन जागोन दे मोजां थांदो फैदो आयै हाब बाजै गलाफि बहा थांनानै गोजा गावदां जा बोलायखोब्रा माथो खालामनो आगै हौवा थाब्लाबो हौवा गैयि बायदि जाबाय नालाय नै बाजाराव एसे खरसा लायनानै फैदों हाबाब बाथ्राया बिदिसो होनबा हा गावबालाय माबायदि सोलिहैदोंनो खामानिफोरालाय खामानियालाय माथो जानो आगै गोजाननि हाजोखौ मानसिफ्रा मोजां नुहुरो माथो दान मोनथामसो जालांबाय रांखौबो गरसेबो हरनो हाफेराखै माथो खालामनो बाजै मानसिफ्रा गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनानै थांलाबायो हा दालाय फैफिननो बुंहराखै गावहालाय बुंहरो रां गैयाबा माजों फैनो बेलाय जा मोनो जानाय न' बारियावनो गासिबो थांजोबो खामानिखौनो सोलायनोसो नागिरगासिनो इस मासि जारलालै औहाय बेबायदियावनो हौवाफ्रा गारनानै खारजालाबायो हाब बाजै थिग खोथाखौनो बुंबायलै नोङो बिदियावनोथ' जों सेंग्रा मोनलाफोरा सुजुग मोनसो गारो माथोहाय आगै आंहा सानब्लाबो जालायलांला गरसेबो रां हाबनायनि लामायानो गैलायलांला ओरैनोसै नोंसोरबायदि सेंग्राफ्राबो सेहेराल' हाबाब बाजै बिदियावथ' आं हिनजावखौ थाब लाखाथाराखै दासो एसे सानहांदों दा आंहा एसे थाखा फैसाबो जाबाय नालाय नोंगौ नामा आगै नोंगौलै बाजै मा रां नांगौ नामा नै सेरे जालां नाङामोनहाय आगै नोंनिफ्रायलाय आं मा रां लालाबायनो गुबुनफ्रा मिथिबा बायदिसिना आंखौसो बानसावलाबायगोन जेबो नङा बाजै ला आरो नांबावगौबा मालाबा जरबाव आं थांनानै हैगोन थादो आं बाजाराव थांना फैनि बिहामजो लोमजानायखौ बारा मोनबायहाय आङो फैसा दंबा मुलि गरनैसो लायदो थां बारा मोनथारदों नामा आइया औ बारा मोनथारदां र' आइ लायनानै फैनां हाब बबे थांनो फैखो बेलाय एफा गथ'खौलाय हाब बाजै मा एफा गथ'खौ बबे थांनो नागिरदों माबाहाय आगै बिखुनजो लोमजानाया बारा जादों बेखायनो डाक्टारनाव मुलि लायनो नागिरदों हाब बाजै बिदिसो जालायबाय दे गारि गाखो संनाय लायना फैदिनि आयै मारै मोनदों नै मुलि लाबोबायमोन आङो लोंखादो बाजै बिदिब्ला आं थांसै नामा नैबे रांखौ लाखि गोनां जानो हागौ नै थाथ'दो आं थांसै रथ' आगै मानोमोन बाजै आं मिथिगौ आगै नोंनि गोसोखौ आंनिफ्राय नों मा लुबैदों नोंनि गोसो आगै
नों आंखौ एथ'बां गिदिर खैफोदाव मदद होनायनि थाखाय आं गासिबो मावनो राजि। नङा बाजै, आं नोंखौ माब्लाबा बे नोजोरजों मदद होफेराखै। आरो आं सानो सुबुंनि दुखु सुखुआव मदद होलायनायानो जों सुबुं माहारिनि बयनिख्रुइबो देरसिन हाबा। गुबुना सानो जानो हागौ बायदि रोखोमनि खोथा, नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला, साफ्रोमबो हिन्जाव माहारियानो बिमा माहारियाव गोलैयो। जाय हिन्जाव माहारिखौ मान होनो रोङा, गाज्रि नोजोरजोंल' नायो, बिनि जिउआ सानसेब्लाबो जोबस्रांगोन। गोसोआव ला।